हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजम ब्रह्म इउट्यूब चेनेल नोंथांमोना आंनि इउट्यूब चेनेलाव 5,000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय आरो बेनिखायनो नोंथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर 1 बोसोर जायाखै बेयावनो नोंथांमोना आंनि 5,000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामबाय लोगोसे नोंथांमोना जे आंनि भिडिअ आंनि भिडिअ नायनानै अनसायनायनि थाखाय आंखौ रोजा रोजा साबायखर आरो आङो 1,000 जेब्ला साबस्क्राइबार कमप्लिट जादोंमोन अब्ला नोंथांमोननो मोनसे बान्था होदोंमोन आरो बे बान्थानि एबा बे भिडिअनि सिङाव नोंथांमोना कमेन्ट खालामनांगौ हैशटैग निजम होनानै भिडिअ डिस्क्रिप्शनाव होना दङ आरो हाइबा आइ बाटामाव होनाय दङ लोगोसे नोंथांमोना जे बेयाव कमेन्ट खालामोन बे कमेन्टनिफ्राय सासे पिक रेन्डम दा आङो गुगोलनिफ्राय सायख'गोन आरो जाय सायख'जागोन जाय सुबुङा देरहागोन बे सुबुङा आंनि इउट्यूब चेनेलनिफ्राय 1,000 बान्था मोनगोन आरो बे बान्थाखौ आङो नोंथांमोननो कल खालामनाबा एकाउन्टसो सोना हरगोन आरो गासैबो इनफरमेशनखौ नै भिडिअ होनाय दङ आरो नोंथाङा बे भिडिअ थांनासो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बे भिडिअ नङा अब्ला बैसागोनि 1 खालार बेनि सानसे साननै ब्रेकडाउन जानो हागौ आरो नोंथांमोना बान्था लानो थाखाय भिडिअ थांनानै नोंथाङा कमेन्ट खालामबानो जाबाय अब्ला नोंथांमोना जे आंनो 5,000 साबस्क्राइबार खालामना होबाय बोसोरसे जायैनो बेनि थाखाय मा होनगोन आङो नोंथांखौ रोजा रोजा साबायखर आरो जियानो जामानो नोंथांमोना सानफ्रोमबो आंखौ बेबायदिनो अनबाय थागोन होननानै आं मिजिंथियो लोगोसे नोंथांमोना जे जाय साबस्क्राइब खालामदो आरो जाय आंनि भिडिअखौ नायो बे आंनि इउट्यूब चेनेलनि गासैबो फेमिलि आरो गासैबो आंनि न'खरनि सुबुं होननानै आं हमना लायो जियानो जाबानो नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो आरो बै भिडिअआव नोंथांमोना पार्टिसिपेट खालामबानो जाबाय आरो 1,000 बान्थाखौ नोंथांमोना लाबानो जाबाय अब्ला भिडिअखौ माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्रायबा साबस्क्राइब खालामाबो जागोन नङा होमबा खालामखागोन जाय मोजां मोनो बेखौ खोन्थाखानो नाङा होमबा अब्ला दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय बाय आरो मोजाङै था दाथ' कर'ना भाइरासनि बारहावा सोलिगासिनो दङ नङा होमबा मोजाङै थाबानो जाबाय आंबो बेखौनो नोंथांमोनखौ हास्थायो अब्ला आंनि जे नोंथांमोना फेमिलि बायदि बेनिखायनो आं बेखौ मोजां हास्थायो नोंथांमोना मोजां थानायखौ लुबैयो अब्ला नेक्स्ट मोनसे गोदान टपिक लाना लोगो मोननाय दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय आङो बाय बाय